लाइमोन आब' दहाय फैदोंमोन जोंफोर गैयियाव ओमफ्राय आरो दायो फैबावगोननो। आयौ मा इसिबां गाज्रि मानसि बियो। न'सो आइखौ थांनो होला माथो आङो। औलै आंबोथ' बेखौनो सानदों मादैया फैयाबाबो जायो। मानो होनबा दा रावबो गैयैखायसो नांगौ जादों नङाबाथ' नागिरनाय नङामोन ना। माने इउज खालामनो नागिरदों आरो मादैखौ। औथ' आरो बा सिगां जोंखौ जेरैबायदि खालामदोंमोन आलाय सिलाय थानो जायगा मोनाखैमोन जोंफोर सानसे अनजालुआ लाबोनायखायसो। दा गराय हिनजावा खारखुमानायखाय दासो आइखौ गोसोखांदों। ओहो आइखौ थैबाबो हेंगार हरला आङो। आरो आं आफाखौ इसेबो फोथाया। हिनजाव गराया जुदि फैफिनो आरो न'आव होमबानाथ' बियो आइखौ आरो होसोफिनगोनलै। औ लाइमोन आब' आंबोथ' बेखौनो सानदों। ओमफ्राय दाथ' बेलासि जोंफोरनियाव सोंनो फैबावगोनो मा होनना खिन्थानांगौ दा आब'? खिन्था सैथो बाथ्राखौनो फैथों बेयाव फैथो जेबो नङा। थेवब्लाबो हेंगार हरा आङो। जागोन दे आब'। ओमफ्राय आब' मादैनो खिन्था बाथ्राखौ। जागोन दे खिन्थागोन आङो। मादै गैया नामा? ओहो आइया मोसौसो गुमनो लांदों मोसौ फिसाखौ। अ खिन्थाथार दे आब'। औ जागोन दे आगै। ओमफ्राय ओरैनो खबरफोरा मोजांबा आब'? गुमिया फन हरदोंना हराखै नोंनो? हरदो र' आजिखालि हरो ओमफ्राय मोजाङैनो रायज्लायो। अ दे मोजाङानो जाबाय दे बिदिबा। ओमफ्राय माथो दुर्गा फुजा सफैथारबाय। औ आब' नोङो जोंहानाव फैया मानो दुर्गा फुजायाव? थांथ'ला दे आगै उनाव थांसिगोन। बा गायदे आगैखौ लिंदोंमोन बिबो फैया नोंबो फैया। थांथ'ला दे आङो उनाव थांगोन। दे होमबा बिबारि आइया फैबाय र' खिन्थानि बाथ्राखौ। दे होमबालाय आब'आ खिन्थानो होदोंबा सैथो बाथ्राखौनो? औ आब'आथ' मादैखौ हेंगारखालानो। दा मादैयासो मालाय फैगोन ना मायोबा? मिन्थिया दा ना फैगोनसो। आयौ फैयाबाबो जायो आंनिबा एसेबां आलाय सिलाय खालामबाय। दा नांगौखायसो लिंदों नङाबाथ' लिंनाय नङामोन ना। औलै दा मादैयासो मिथिसिगौ आरो। फैगोनसो ना मायोबा मादैया? आंनिबा फैनाय नङा जां। मायो? लाजिया बियो? लाजिया? हिनजाव गदाया खानायखाय दासो आंखौ गोसोखांदों। इउज खालामनो रोंगौ खिन्थु आफायाबो। आइया दाना थांसिगोन नामा जोंफोरखौ गारनानै? थाङाहाय आइ सनाथि थाङा नोंसोरखौ गारनानै बरावबो थाङा आङो। ओमफ्राय जुदि आफाया नोंखौ लांफैयो थाख्ला आफाया होमबानिया नोङो थांगोन ना मायो लांफैबा? थाङा थांनो मोना नोङो मिथिबाय? सिगांनि बाथ्राफोरखौ नोङो गोसोआव दंना गैया आयै जोंफोरखौ जेरैबायदि खालायदोंमोन? सानसे थानो जायगा गैया जादोंमोन जोंफोरनि आयै नों मिथिगौ ना? अनजालुआ जोंफोरखौ अननानै लाबोनायखायसो नङाबा जोंफोर अबाव थागौमोन? थागौबाथ' बेफोरबायदि मानसिखौ बोदलासो लानांगौ। नाथाय नाङा देनाय जोंफोर रावखौबो बोदलाबो लाया। थाङाहाय आइ थाङा मानो थांनो? बा सानसे समाव जोंफोरखौ जेरैबायदि खालामदोंमोन बियो। दा हिनजाव गदाया खानायखाय दा जोंफोरखौ नांगौ जाफिनबाय। आयै मोनसे बाथ्रा खोनासं आरो बिनिया जुदि हिनजाव गदाया आरो फैफिनो होमबाना नोंखौ होखारफिनगोन आफाया। ओमफ्राय मा दा नोंसा आफाया आंखौ लांनो ओंखारदों नामा? मिन्थिया दा लांनो फैगोनानोथ' खोना नोंखौ। दा दहाय बिबारिमोनखौ लोगो मोनाखैनो दा मालाय फैबावगोननो। माने नोंखौ अबे जायगायाव थायो मा गामियाव थायो बेफोरखौ थारमाने मोजाङै सोंनो फैगोन आरो। ओमफ्राय बिनि उनाव नोंखौ लांनो फैसिगोन खोना। ओमफ्राय नोङो जायगाफोरखौ खिन्थानो होदों नामा? होनायालाय होदों र' सैथो बाथ्राफोरखौनो बुंजोबनो होदों आङो। फैथों दे फैथों जेबो नङा। नोङो थाङाबानो जाबायना। ओहो थाङा बेथो थाङा आङो जेमान ब्रा ब्रा खालामबाबो थांखाया आङो। बेफोरबायदि मानसिफोरजों थाबाय थानो हायालै बा जा रखम दाखु रखमखा जा रखम खालामखायो। दाखुखौथ' बाद होर' आयै जोंफोरखौ सिगांबा एसेबां आलाय सिलाय खालामदोंमोन। ओंखाम रानना थायोमोन जेबो मोनजायामोन थानो जायगा गैयामोन। बिनि सायाव आरो मैथास्रि आनैया जोंफोरखौ जा रखम आलाय सिलाय खालामोमोन। ना बेदर जाबाबो जोंफोरनो ना बेदरखौनो होआमोन। होबाबो इसे होगोन ओमफ्राय हारा सुफोरखौल' होयोमोन। ओंखामफोरखौबो नांगौबायसो होआमोन उदैयानो बुङामोन। आरो ओंख्रि भाजाफोरखौबो जि खम होयोमोन गावसोराल' ग्रोन ग्रोन बुरजा बुरजा जायोमोन। जोंफोर सानैनो होनायानो थाङोमोन। आरो बेथ' बाद हो उनाव जोंफोर सानैखौ होखारनायालाय खुसियानि थाखाय होखारहरनायालाय जोंफोरखौ बेफोरो गासिबो जोंहा आफानि थाखाय जाजोबदोंमोन मिन्थिगौना आयै? दा बेफोर बाथ्राफोरखौ थैबाबो बावगारा आङो नोंबो बावगारनाङा आयै। नोङो मालाबाबो थांनाङा आफादों मालाबाबो थांनांला। मोनजाबाबो मोनजायाबाबो जोंजोंनो था नोङो आयै ना आयै नोङो आफाजों थांनो गोसो दङ? गैयाहाय मा आङो बे दाखुजों थाङा मालाबाबो। थैबाबो थाङा आङो। फैदो बेयाव फैदो जेबो नङा। एकदम बाराबा सेन्देलजोंसो सोबाना हरगोन आं। मा आंखौबो बियो सहस सानना लादों नामा? आंखौ मुर्ख सानना लादों नामा बियो?
बै रांखावरिनि थाखाय माथो फाग्लामोन दालाय मानोथ' बेलेग हौवाजों खारखोमा जाखो बिनि सनाया बिनि हिराया मानो थांखो मालाय हौवाजों मोजां नंखायालै आयै रांखावरिया नङाबा बियो हिनजाव गोदान जाफैगौमोन नामा जोंनि एसेबां सुखि संसारखौ सिफायगौमोन नामा बियो नंमारगौ दे आइ मा जातनि मानसि थामारो दे नुवाखै आयै गायदेया इसेबो सैया गावनि बिमानैबाबो रांखावरिखौ सैथारा न' बिमानैखौ बियो ओहो इसेबो सैखाया बिमानैसो जानो हागौ थेवब्लाबो थिगसे रायखायो हाव गाज्रि बालाय आरो मा बिमानै सिमानै दंबावो देलाय रायजाखागोन औथ' आरो सनाथि आगै बे रांखावरि थंगालियाबो सोर हौवाजों खारखुमा लायखो आरो बे गथ' गोरलैखौ लानानै एसेबांथ' थंगालि नालै बे रांखावरिनि नाम लानायखाय माबा जोंहानि मैथास्रिखौसो गोसोखांबाय थादों आंहा मैथास्रि आनैखौ बा बेबो एकदम दाखुलिथारमोन दे मानसिया दाबा मा बायसि मोनथियाहाय माबा खबर नाम्बारबो गैला बिसोरनि जांगिला आमायाबो बा गाज्रिथारमोन दे जांगिला आमाय आरो मैथास्रि आनैया जोंफोरखौबो बा आलाय सिलाय खालामदों दे बिसोरबो सानबाथाय माने बोरैबा मोनलायलाङो आरो आङो माने जोंहानि न'नि मानसिफोरानो गावनि मानसिफोरानो जोंफोरखौ आलाय खानि खालामदोंमोन आरो इसेबो नायनो हाखायामोन जोंफोरखौ बिबारि लानि न' सिङाव दिनैसो हाबफेरबायलै आङो आसरित मार सानसे समाव बिसोरो ओंखाम गोजाखौनो मोनजायामोन माइरंआनो थायामोन बा बिसोरसो अबाव एसेबां खरर फैसा मोनमारखोलै बा माने ओरैबायदि धोनि जालांबाय दिनै मा गैया बिस्रा न' दं गारि दं टिभि दं मबाइल दं फ्रिज दं आरो एसिबोसो दंबावो माथो न'खौबो लुदों एसेबां गिदिर एसेबां समायना लुखादों माथो जाख्लाबो दंलायोलै मानसिफ्रालाय बिसाखौ नोजोर होयोना होआलै आरो रायज्लायोना रायज्लाया माने एसेबां गैजारोङि न'खरानो एसेबां बोरै धोनि जालांखौ होननानै माथो आंनि सिगाङाव रावबो सोंफेराबोलै बिबारि ओइ मोस्रोम ओइ बिबारि मायोमोनबा मा मायोमोनलै मा थिलुआ खिन्थायाखै नामा नोंसोरनो उन्दुदों बियो माने जोंफोर न'आव गैयामोन गजा सगाव थांदोंमोन ओमफ्राय दासो फैदों ओमफ्राय थिलुआ माथो उन्दुनासो दङ जों फैनायखौ बियो मोनथियाखै बेफोरखौ बाद हो नोंसा नोम्मादैया अबाव दङ सोरबा नोम्मादै मा सोर नोम्मादैलै लाइमोन बिमाया थुमफ्रिया मालाय दङ आरो न'आव अबे न'आवलै दादै नोंनोलाय मानोथो नांगौ नोंलाय माथो बिसोरखौ होखारहरदोंसोमोन होखारहरनाय मानसिफोरखौलाय मानोथ' खबर लादों नोंहालाय सिगांलाय मानोथ' खबर लायामोन दासो खबर लानो फैदों दि थुत नोंसोरो जेबो बुजि मोना दे बेफोरखौ बाद हो नोंसा नोम्मादैया अबाव दङ दा अबाव दङ सोरानाव दङ मैथाबारियाव दङ मादैया मैथाबारियाव माथो बिनिया जावायसोनिसो न' मैथाबारियाव माने लाइमोननि जावायसोनिया न'आ मैथाबारियावसो नङा होमबा औ होमबा अबावथो थानांगौ बेलाय नों गावगायाबो होखारबाय न'निफ्राय आरो जांगिला आमायाबो माथो होखारहरदों होमबा जावायसोनि न'आव थायाबा सोरनियावथो थागोन बेलाय सोरथो दंबावो बिनिया आं दङ ना आंनियाव दा थाफैनांगौना बियो दा जावायसोनि न'आव थानो लाजिया होमबा बियो आयौ दादै नोंलाय माबायदि मानसि मालै गावगायानो होखारबा होखारनानै बेफोरबायदि बुंनो नोङो लाजिया होमबा दादै दासो रांखावरि मादैया गैयैखाय नोङो मादै गिदिरखौ नागिरदों सिगां नागिरनायमोन रांखावरि मादैया गैयैखाय मिसाखौनो नोङो मादै गिदिरखौ नागिरफ्लादों दा जाम्बिफोर नोंसोर जेबो मोनथिया मानो नागिरा जानो नागिरा थायो सोरबा मादै गिदिरखौ नांगौबालाय नोंलाय मानोथ' मादै उन्दैखौ हाबा खालामनायमोन मादै थाखानायनि उनावबो नोङो आरो रांखावरि मादैखौ हाबा खालामबावदो आयै थाख्ला दादै नोङो लाजिनांगौलै नोङो बेफोरखौ जेबो मोनथिया नोंसा मादै गिदिर आरो लाइमोना सिखावमोन मोनथिबायना बेनिसो बिसोरखौ न'निफ्राय होखारनाय जादों लाजिया नोङो दादै दाय गैयै मानसिफोरखौनो बेफोरबायदि बुङो आरो नोङो जोंफोरखौथ' सिखाव हमदोंमोन मानसिफोरनि गेजेरावनो जोंफोरखौ बा खम लाजि फोनांदोंमोन सिखाव होननानै थांनाय बाथ्राफोरखौ दिहुनबाय थायो बा गथ' सिथा मा बिबथैजोंनो समानै लाजिया हे माथो गोरासो बुंफ्लांबायलै बिदि गोरा बुंबा आरो बिसोर आंखौ गाज्रिसो मोनबा आरो बिसोरो जावायसोनि न'आव आंखौ लांनाय नङा आरो मैथास्रिखौ मोनबोनाय नङा आङो
हामालै हामा बेफोरबायदि मानसि गिदिरजों समान समान बुंखानो हामा मोनथिबायना मोनथिगौ जोंफोरो सिखायनाङा होमबालाय मानोथ' समान समान नांलायो आंजों नोङो मानसिया थिग थानायमोनबा जोङो समान समान नांज्लायगौमोन नामा दे थांनाय बाथ्राफोरखौ बिदि गोसोखांबाय थानाङालै मोनथिबायना जालांबाय होननानै बावगारलांदो बाथ्राफोरखौ मोनथिबायना जेमानबाबो आं नोंसोरनि बिबथै मोनथिगौना बिबथै माने मोनथिया हा नोंसा आफानि असे फंबायसो आङो असे गदायबोसो नंबावा मोनथिबाय असेसो गावनि असे बिफानि असे फंबायखौनो बेफोरबायदि माबायो आरो बाहायो आरो सोरबा मा बाहायखो जोंखौलाय बुंनांगौ बाथ्राखौसो बुंदों दायो आरो नंगौ बाथ्राफोरखौसो बुंदों लायो दे जिखि जाया नोंसा नोम्मादैखौ थौ जोंहा लायनोसै थौ आं माने मैथाबारिखौ सिनाय हायाना नोंसोरथ' लाइमोन लायनायाव थांफेरबाय खोना आंसो थांफेराखै थांगोन दे जोंनिया थाङा आङो है मानो बेफोरबायदि बुङो हामा थौना आइ बिबारि मानो बेफोरबायदि खालामो दे ओंखार थाङा आं दिनै गाबोन थांगोन गाबोन दे गाबोनबाबो जागोन दे थांनोनो बासिदोंमोन आं मोस्रोमा थांगोन ना जोंनिया मोस्रोमा न' मोस्रोमाय है थाङा आङो जेबो नङा दे थांगोनल'सोना नोंसोरो लामाखौल' दिन्थिना होबानो जाबाय आङो बासिदोंमोन आं जेबो नङा दे जेबो नङा खेबसे खैनिखौ थुथारदो दे जागोन दे होमबालाय गाबोन दे मोस्रोम गाबोन ओंखारथार जागोन दे थांसै होनबा आङो है थांनो बासिदोंमोन आङो दे जेबो नङा दे थांबाबोलाय माथो जानो बिनिया जेबो लाब जाखाया आंनिबा मादैया फैखाया लाइमोन आब'आबो फैनो होखायानो बेनिखायनो आं बारा जेबो बुङासै माबा लाइमोन आब'खौ खेबसे फन खालायबाव आंखौ लिंदों होननानै थांनो माने गाबोन थांगोन होननानै खबर हो ओमफ्राय मादै गिदिरखौ फैनो होथारनाङा बुंनायालाय बुंगोन र' दाबा मालाय मादै गिदिरा फैगोनसो नामायोबा फन खालामनो र' दसे थानानै खालाम आरो आंखौबो बुंबानो जाबाय थांदों होननानै थाख्ला दादाया लिंदों होनना बुंबानो जाबाय औ जागोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा बेसेबां बानायबाय थानोना बेफोरबायदि बानायबाय थानोबो हाया मबाइल नायै नायै मेगना आलौलायलाङो ओमफ्राय आरो बखि बखि खर'आनो सालायलाङो माने एसे रेस्ट लानाया मोजां आरोना लोगोफोर आङो एसे रेस्ट लाथ'नोसै मेगनखौ आलौनाय मोनसिबाय लोगोफोर मानो होनबा आङो बे साननैसोआ भिडिअखौ बानायबाय थादों नालाय सानसेबो रेस्ट लायाखै मालाबाथ' मोननैबो हगारो आरो सेकेन्ड चेनेलावबो मालाबा हगारो माने एसेबांबो बिदि भिडिअ बानायबाय थानो हाया आरोना लोगोफोर एसे रेस्टबो लानांगौ नङाबा खर'आ एसे हें जानो नागिरो आरो दसेनो बानायखांबाबो बेलेग बाथ्रा दसेनोबो बानायखाङा नालाय बेसेबा गोबाव नांखागौ लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौबो नायहैबानो जाबाय लिंक डिसक्रिपसनाव होना दोनदों आं लोगोफोर दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ